उकिल मुसाहारिनि बबेबा मोनसे अन्थाइ खाम्फा गायनानै दोननाय मोजां स्थान थानायबो नुनाय नङा आरोखि बे जायगायाव। EMखौथ' बाथो माने बेयो सासे मेम्बार टाइपनिल' पावार दं होननानै जों सानो आरोखि बेखौ दा। गोदोनि BPF दोलोनि जे मेम्बार बै BPF दोलोनि मेम्बारजों समानल' पावार दं बे EM भट थाबाबो। होमबा बे मा खामानि होनो हानो जोंनोलाय? रन्जित नार्जारि। नोंथाङा बबे दोलोआव दंमोन दिनै BPFआव जयनिं जाबाय नोंथाङा? जोङो UPPLआवमोन। UPPLनि जानानै मावदोंमोन। पर्टफलिअ दंमोन नामा UPPLआव? पर्टफलिअखौथ' जोङो गोबां पर्टफलिअ लाना फैदोंमोन। सिगाङाव जोङो प्राइमारि सालायबोदोंमोन, प्राइमारि सेक्रेटारि, तदरा प्राइमारिनि सेक्रेटारि जाना सालायबोदोंमोन आरो बिनि गेजेराव बुथ कमिटिनि सेक्रेटारि जाना सालायबोदोंमोन आरो गोबां बिबान फिसा फिसा लानानै जोङो सालायबोदोंमोन आरोखि। बबे BCDC-निफ्राय फैदों? जलाइस्रि BCDC-मोन। गासै साबसे जयनिं जादों? दा गासै जोङो जोंनिफ्राय बर'फोर गोजा 141 जन। दिनै नोंथांमोना BPFआव जयनिं जाबाय, सरकार फारसे UPPL दोलोनिफ्राय नोंथांमोना ओंखारनानै फैबाय, खार'ना मा? खार'ना माने देख दा जों नुनाय मथे गोदो BPF सरकारा जेबादि सरकार मोजां सालायबोदोंमोन आरो दानि सरकार जाय उकिल प्रमद बर' जे सरकार सालायनाय बहुद फारागखौ दं। जों गिबियाव सानदोंमोन जेला सरकार दाजेनदोंमोन आरोखि, अब्ला जों सानदोंमोन जोंहा सासे EM मोनबाय ना जों जोबोर रंजादोंमोन आरोखि EM मोननानै आरोखि। जोंनि जायगानिनोखा EMआबो जों बहुद डेभेलप जागोन, गामिफ्राव उन्नति जागोन, एफा एनै फरायनानै थानाय जायफोर साख्रि बाख्रि गैया बिसोरनो माबा मोनसे लामा दिन्थिना होगोन होननानै जों आसा खालामदोंमोन। दा थाङै थुङै नुबाय जोङो EMखौथ' बाथो माने बेयो सासे मेम्बार टाइपनिल' पावार दं होननानै जों सानो आरोखि बेखौ दा। गोदोनि BPF दोलोनि जे मेम्बार बै BPF दोलोनि मेम्बारजों समानल' पावार दं बे EM भट थाबाबो। होमबा बे मा खामानि होनो हानो जोंनोलाय? खामानि EMनि नामा? जोंनि EMनि नामाथ' उकिल मुसाहारि। उकिल मुसाहारि। बिथाङा मा मा जौगानायनि खामानि मावदों आरो मावनो हायिया मा मा खामानि मावदों? बे नुनाय मथेथ' रावबो खिथानो रोंनाय नङा बे जायगायाव माबा मोनसे बिनि चिह्न दं होननानै, बा बे माबा मोनसे मावनानै बे 5 बोसोराव माबा मोनसे मावनानै देखायदों होननानैथ' रावबो बुंनो हानाय नङागोन बे ओनसोलनि जायगाया। उकिल मुसाहारिनि बबेबा मोनसे अन्थाइ खाम्फा गायनानै दोननाय मोजां स्थान थानायबो नुनाय नङा आरोखि बे जायगायाव। अब्ला जों बेबादिजों बोरै थाफानो? आरो बिनि खिबुआव जे मानसिफोर थादों बिसोर गिबिसिननि UPPL दोलोनि सासेबो सोद्रोमा गैया आरो UPPLखौ जेला सरकार दानाय समाव एसे राफोद माने खस्थ' मस्थ' खालामनानै सरकार दानायाव बिसोर मदद होफायाखैमोन। मैया दाख्लैनि बिसिबांखि BPF दोलोआव जौ लोंलानानै थालाग्रा दादागिरि खालायग्रा बेफोर मानसियासो दिनै जोंनि EM उकिल मुसाहारिनि खिबु खिबु बेरायफायो आरोखि। बिसोरनि आखायावथ' आरो मा मानसि थानो? बिसोरथ' खुनु बे ओनसोलनि रायजो राजाखौ बुजायनो हानाय बिसोरनाव जेबो माने माबा गैया आरोखि, बोलो गोहो गैया आरोखि, माने बुजायनानै लाबोनो हानाय जेबो माबा गैया बिसोरनावहाय। UPPL दोलोआदि बै समावहाय इलेक्सन केम्पिं समावहाय मोनसे स्ल'गान होदोंमोन, परिबर्तन दरखार UPPL सरकार दरखार होननानै। दा बेनि सायाव मा बुङो? बेफोरखौथ' आरो मा होनबावनो, दा बुङाबाबो जायो बेफोरबादिखौ। बुंनांगौब्लाथ' दानो माखासे मानसिफ्रासो खर'आव नांहैलायगोन, नंगौना नङा? बुंनांगौथ' गोबां दं बिसोरनि सायाव, मानो बुंबावनो? बुंब्लाथ' दानो सोरनोबा डाइरेक्ट मोदोमाव नांहैगोन, दानो फन बुनानै उल्था सिदा बुंहरलायगोन। दिनैनि प्रग्रामावनो नाय, जों बेवहाय मोनसे प्रग्राम लादों, सानै साथामसो नेताफ्रा जोंनि खाथियावनो जौ बेदर जानानै दुम दाखाल खालायदों। नै दहायसो UPPLनि माखासे मानसिफोर मोनायाव फन बुयै थाखा फैसा हरगोन, थाखा फैसा होगोन होननानै माखासे मानसिफोरखौ बेंथा लाखिदों। गासिबो मानसिफोरखौ फैहोजोबाखै UPPLनि माखासे नेताफ्रा आरोखि। नङाबाथ' बे गासिबो जोंनि बिजयनगरनि बेसेबां माने न'खर दं कमप्लिट बाव फैजोबनांगौ गोनांमोन। अब्लाबो बिसोर फैगोन, बिसोर मोना जोंनि बिजयनगरनि भटखौ बिसोर गांसेबो मोना। मोनथारगोन बिदिनो 7-8थासो मोनगोन। आं खोथा होदोंमोन बिसोरनो, बिजयनगरनि भटखौ आङो नोंसोरनो 7था होगोन होननानै आं फुरस्टि होदोंमोन सिगाङावहाय। दा आं बिसोरनो 7थाखौनो होगोन आरोखि जोंनि बिजयनगरनि बर'नि भटखौ UPPLनो। गावसोरनो गोसो जानानै फैखादों ना BPFनि मेसेज? नङा जों गोसो जानानै फैदों। जोंखौ खुनु लिंहराखै, खुनु थांबोनाखै, जों थांफिनला, जों थांनो होननाबो फैयाखै। जों एकदम BPFखौनो देरहाहोनो होननानै आरो जोंनि माखासे बर' जोंनि हारिनि जे गोबां गिदिर माबा मोनसे जिनिसफ्रा जोंना गोमालांगासिनो दं, गोबां खोनागासिनो दं निउस मिडियाफ्राव। जों बेफोरखौ मोनसे गिखांनाय फैदों। बेनि जुनैनो जोङो दा BPFआव ज' जानानै खामानि मावलांनो होननानै आरो सरकारखौ दाफिननो होननानै फैनाय जादों आरोखि।